खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 फेब्रुवारि बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गावनि सांग्रांथि गैयैयावनो माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ। गोसोखौ असान्थि मोनबाय थागोन। वृष राशि। सोरजोंबा दाय जालायना थानाया जोबस्रांलांगोन। सानैनि गेजेराव गोसोआ गोरोबलायगोन। मिथुन राशि। रावनिबो खोथा बाथ्रा खोनासंनो गोसो जानाय नङा। गावनि अहंखारजोंनो सोलिनो नाजागोन। कर्कट राशि। थांखांनाय जाथायफोरखौ गोसोखांना गोसोआव गिखांबाय थागोन। गोसोआव उनदाहा खालामबाय थागोन। सिंह राशि। गासैबो खामानियावनो खहा गोनां जानो हागौ। नोंथाङा गोबां दुखु जारला सहायनांगोन। कन्या राशि। गोमाना थानाय मुवाखौ मोनफिननो हागौ। नखराव बयनिबो रंजाखांनाय फैगोन। तुला राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो गुबुनजों फान्दाय जानो हागौ। गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। वृश्चिक राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां जागोन। गोबां रांखावरि आरजिना लानो हागोन। धनु राशि। नोंथाङा हरखाब सोरबा आंगोजों नागारना थांजानो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। बिब'नि जाफुंसारनायावनो नोंथाङा गोजोन मोनगोन। बयजोंबो रंजा बाजायैनो थानो हागोन। कुम्भ राशि। गोनांथार खामानिनि थाखाय गोजान लामा दावबायनांनो हागौ। देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। मीन राशि। हरखाब खैफोदाव गोग्लैनायनिफ्राय रैखा मोनगोन। नोंथाङा गोदान मिजिं लाना लामा हान्थिलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। नैरोजा 25-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुनगोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे यगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288, 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।